खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय बाक्सा बरमानिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ फरायदों आं ब्राह्मण बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ आसाम नाङैनो बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान 28 सेप्तेम्बरखौ फालिनाय जादों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबाद पुलिस थानानि सिङाव थानाय मावरियापारा गामिनि माजिद ब्रह्मआ गोमानानै दङ। नलबारि जिल्लानि सिङाव थानाय घग्राबार आन्चलिक बर' थुनलाइ आफादनि 28थि मुंख्लं सान फालिदों। क'क्राझार जिल्ला सुबुं अनसाय बिफाननि बानजायनायाव गोग्गो आदार जानायनि सायाव हानजा सुरनाय हाबाफारि सामलायदों। मोजाङै नायबिजिरनो मोसौ आरो मैसोजों बुंफबनाय गंबा ट्राकखौ हमनाय जादों। एनआरसि जेंनाखौ लानानै अल आसाम बाङालि लाइमोन आफादनि बानजायनायाव 3 घन्टा धरना हाबाफारि सामलायदों। 28 सेप्तेम्बर खालाराव आइजो ट्रिपल-एस एनजिअ'आ चिरां जिल्लायाव इन्टार माल्टि स्टेक हल्डार डायलग प्रग्राम खुंफुंनाय जादों। बाक्सा जिल्लानि मसलपुर थानानि बेन्दोंआव थानाय नतन श्रीपुर मागोनथारि गामिनि मनिता बसुमतारिया गोमानानै दङ। थामथि हायना बसुमतारि गोसोखां जोलुर बादायलायनायाव 5-2 गलाव धुपदरा एफसिनि देरहासार। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसाम नाङैनो बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान 28 सेप्तेम्बरखौ फालिनाय जादों। 28 सेप्तेम्बर अक्ट'आवनो सुबुं गमा सोमावसारनाय हाबाफारिजों रमान हांखोनि थाखाय 1974 इं मायथाइनि 28 सेप्तेम्बर खालाराव मास पिकेटिं सोमावसारजेननाय जादोंमोन। बे सोमावसारनाय हाबाफारि बायदि बै समनि कामरुप जिल्लानि सिङाव थानाय बरपेटा रडनि सजनी कान्त बाङालि हाइ स्कुलाव सोमावसारगिरिफोरा थुबुर जाफैनायखौ नुनानै खैसार खालामना थाखानाय आसाम पुलिसफ्रा गुलि गावनायाव दाय गैयै बर'नि 2 सोमावसारग्रा जोहोलाव अमलाराम बर' आरो शिवराम बर'आ जिउ गोमानो गोनां जायो। बिथांमोन 2 जोहोलावजों लोगोसे उननि सोमावसारनाय हाबाफारिफ्राव अबथिरा जिउ बावलांनाय गासै सा 16 मुंख्लं जोहोलावफोरनिसिम बर' थुनलाइ आफादा आरो गासै बर' हारियानो 28 सेप्तेम्बर खालाराव दुखु खालामो आरो मान बावो। बे सानाव मुंख्लं बिथांमोननि जिउमानिसिम खुलुमनाय बावहरनाय जायो। लोगोसे बिथांमोननि जिउमाया आलो गोजोनै थानो हाथों बेनि सायाव अबुं लावरिनिसिम आरज गाबहरनाय जायो। बे बुब्लियावनो धमधमा गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनाय मुंख्लं सानखौ फालिनाय जायो। नलबारि जिल्लानि सिङाव थानाय धमधमा ओनसोलनि धमधमा गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिया आफादनि जाथाखौ ससे बिरहोयो। धमधमा गुदि बर' थुनलाइ आफादनिनो लेङाइ आफादगिरि मुस्रि बिपुल हाग्रारि बिथाङा मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो। बेबायदिहा धमधमा गुदि बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान फालिनाया जोबनानै थाङो। ब्युर' रिपर्ट बड'लेण्ड खौरां। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबाद पुलिस थानानि सिङाव थानाय मावरियापुर गामिनि माजिद ब्रह्मआ गोमानानै दङ। माजिद ब्रह्मनि गोमाना थानाया 4 बोसोर जालांबाय। नाथाय माजिद ब्रह्मनि दाबो जेबो खौरां गैया होननानै मिथिनो होदों। जोंनिसिम खौरां मोनफैनाय बादिब्ला माजिद ब्रह्मआ 4 बोसोर सिगां बेंगालराव खामानि मावनो होनना थांदोंमोन। ट्रेनाव थांनाय माजिद ब्रह्मआ ससेयाव थांनानै गोमाहैयो। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरिनिसिम खावलायनाय सोरबाफोर नुबाय बायदोंब्ला मानसिखौ हमना दोननानै 7002547427 नम्बराव खौरां हरो जेन। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों मिथिसार बसुमतारिया। नलबारि जिल्लानि सिङाव थानाय घग्राबार आन्चलिक बर' थुनलाइ आफादनि 28थि मुंख्लं सान फालिदों। मुंख्लं सान फालिनायजों लोगोसे सावराय मेलबो खुंनाय जायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। हाबाफारिखौ खुंनाय जायो भदर बाथौ आश्रम फरायसालि पुब बरसिलार आलियायाव। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों भदर बरसिलारनिफ्राय कुमुद स्वर्गियारि बिथाङा। क'क्राझार जिल्लानि सुबुं अनसाय बिफाननि बानजायनायाव गोग्गो आदार जानायनि सायाव हानजा सुरनाय हाबाफारि सामलायदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सुबुं अनसाय बिफाननि बानजायनायाव बृहस्पतिबारै फुंनि 10 रिंगानिफ्राय गोग्गो आदार जानायखौ लानानै सुबुं अनसाय बिफान मावख'निफ्राय साखाथियावनो थानाय चिल्ड्रेन पार्कसिम हानजा सुरनाय जायो। भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनि बिथोन बादियै हादर नाङै गोग्गो देहा दानो थाखाय बेनि सायाव गोग्गो आदार जानो क'क्राझार जिल्ला सुबुं अनसाय बिफाननि बानजायनायनि गेजेरजों मावफारिखौ लानाय जायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बे मावफारिखौ गामि गामि थांनानै सामलायो ICDS बिफाननि वर्कार्स आरो हेल्पार्सफोरनि गेजेरजों। गोरबोआव थानाय आइजोफोरनो ओंखाम दौनाय, गथ'नि बिमाफोरनो गोग्गो आदार जगायनो आरो फरायसालिखौ सिखोन साखोनै लाखिनाय, फरायसालियाव फैब्ला सिखोन साखोनै गाननाय जोमनाय गाननानै फैनाय, फायखाना खालामखांनायनि उनाव साबोनजों आखाइ सुनाय, गथ'फोरखौ बबे समाव मा आदार दौवोब्ला सासे गथ'आ गुफुं देहा दानो हायो बेफोर गासैबो मावफारिफोरखौ मावनो थिरांथा लानाय जायो।
सुबुं अनसाय बिफांनि डाइरेक्टर कम CHD मानगोनां कुलदीप सिंह बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनो मोगा-मोगि लानाय समाव फोरमायो दि हादोरारि आदार सान 1 सेप्तेम्बरनिफ्राय 30 सेप्तेम्बरसिम BTC नि मोनफ्रोमबो खोन्दोआवनो मावफुंगोन आरो 1 सेप्तेम्बरनिफ्राय मोनफ्रोमबो ICDS सेन्टार क्लाब्स आरो मेला बाजारफोराव थांनानै गोग्गो देहा दानो गोग्गो आदार जगायनायनि सायाव फोरमायहोगोन होननानै बिथाङा बुंथियो। क'क्राझारनिफ्राय बिनन्जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। मोजाङै नायबिजिरनो मोसौ आरो मैसोजों बुंफबनाय गंबा ट्राकखौ हमनाय जादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कारिगाव आउटपोस्ट पुलिस थानानि फायखिफोरा मोसौ आरो मैसोजों बुंफबनाय गासै गंबा ट्राकखौ बृहस्पतिबार फुंनि 9 रिंगासोआव हमनानै दोनो। আপুনি গাড়ী লগতে আছে নেকি? গাড়ী লগত মানে আমি মই সৰু গাড়ী লৈ আহিছো গুৱাহাটীৰ পৰা। মই ড্ৰাইভাৰ আৰু কাগজ আছে গোটেই কাগজ আছে কিনা কাগজ আছে। ক'ৰ পৰা ক'লৈ যাব বিচাৰিছে বাইদেউ? এইটো আপোনাৰ পাঞ্জিপাৰাৰ পৰা তিনিখন পাঞ্জিপাৰা আৰু দুখন সোণাপুৰ। मिथिनो मोननाय बादिब्ला बे मोसौ आरो मैसोजों बुंफबनाय गंबा ट्राकआव सोनाब बंगनिफ्राय गुवाहाटीसिम सनापुर आरो फान्दिबारासिम थांनो गोनांमोन। भारत सोरखारनि बिथोन बादियै पुलिस बिफाना सम सम पहेरा होनाय बादियै माबाफोर आयेन बेरेखायै एबा इलिगेल खान्थिजों लाबोजानाय जानांगौ सन्देहजों लाखिनानै दोनो आरो माखासे नायबिजिरनाय हाबाफारिनि गेजेरजों सिग्रोमनायाव आयेन बादियै फालांगि मावनायनि फोरमानलाइखौ मोनो आरो जुरिमाना फोनाङालासेनो हगारनानै होफिनो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। এটা আপোনালোকে সরকারি অথরাইজ আছে? সরকারি অথরাইজ আছে আমাৰ হাইকোর্টৰ অর্ডার আছে। দেখাই দিম না গোটেইখিনি। फालांगिरि अनजुमा हाजो थेङाल होननाय सुबुङा गावनि गासै मोसौ मैसोजों बुंफबनाय गंबा ट्राकआ हमनानै दोनजानायनि थाखाय गुवाहाटीनिफ्राय फैब्रबनो गोनां जादोंमोन होननानै बिथाङा बुंथियो आरो बिथांनि आखायाव हाइकर्टआ होनाय ट्रेडिं लाइसेन्स फोरमानलाइखौ खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि लानाय समाव बिथाङा दिन्थिनानै होयो। আপুনি কি ক'ব যে এনেকৈ এতিয়াতো क'क्राझारनिफ्राय बिनन्जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। NRC जेंनाखौ लानानै अल आसाम बाङालि लाइमोन आफादनि बानजायनायाव 3 घन्टा धरना हाबाफारि सामलायदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जिल्ला मावख'नि लांगोना मोखाङाव शुक्रबार फुंनि 9 रिंगानिफ्राय 12 रिंगासिम अल आसाम बाङालि लाइमोन आफादनि बानजायनायाव 3 घन्टा धरना हाबाफारि सामलायदो। बे धरना हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोनहा आखायाव बेनार आरो प्लेकार्ड लानानै हिन्दु बाङालि आसामनि थागिबि साया आसाम बाङालि फेडारेशन जिन्दाबाद जोंनि दाबिया नंगुबै NRC होननानै होसिख्रावो। बे 3 घन्टा धरना सोमावसारनाय हाबाफारियाव दाब दाब जायगानिफ्राय 120 सो सोमावसारगिरिफोरा बाहागो लाफैदोंमोन। बे 3 घन्टा सोमावसारनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै अल आसाम बाङालि लाइमोन आफादनि लेङाइ आफादगिरि बिमल कुमार मण्डलआ खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि लानाय समाव फोरमायदों 2019 मायथाइनि थांनाय 14 सेप्तेम्बर खालाराव आसाम सोरखारा फोरमान बिलाइ थासेयावबो माखासे मोनथायनिफ्राय एरख'ना दोनबाय बेखौ माब्लाबाबो गनायनाय जानाय नङा होननानै बुंथियो। गंसे नखरावनो सोरनिबा साबानि गेजेराव साथाम फैदों सानैया फैयाखै आरो सोरनियाबा सासेनि फैयाखै बेफोर माब्रै जानो मोनखो होननानै अजद दैखाङो। थोजासे रोखोमनि फोरमान बिलाइ थासेयावबो NRCआव मानो सोसननो हायाखै आरो अमित शाहआबो आसामाव फैनानै बेफोरनि सायाव समाधान खालामगोन होननानै बुंदोंमोन नाथाय बेनि जेबो सलुसन गैया होननानै गोख्रों रावजों सोंखारियो। थारैनो BJPआ बिथांमोनजों राजखान्थि गेलेदों होननानै बिथाङा बुंबावो। क'क्राझारनिफ्राय बिनन्जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बोहैथि दाननि 22 सेप्तेम्बर खालाराव IGSSS एनजिअ चिरां जिल्लायाव इन्टार माल्टि स्टेक होल्डार डायलग प्रग्रामखौ खुंफुंनाय जायो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय माखासे स्टुडेन्ट्स इउनियन जेरै ABMSU, आक्रासु, AWF आरो NRLM, DPM, BTC Women Peace Federation क्लास्टार कमिटि, चिरां पिस कमिटि, कोर मेम्बार्स आरो कार्बि आंलं पिस टीमजों जुथायै चिरां डिस्ट्रिक्ट बड'लेण्ड गेस्ट हाउसआव इन्टार माल्टि स्टेक होल्डार्स डायलग प्रग्रामखौ खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव गोबाङानो गोबां हालामनि गोजोन थासारि समाजारि गोजोन आबहावाखौ हास्थायनानै मोजाङैनो बिबुंथि लाखिनानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों चिरां बेंटलनिफ्राय सरजनी नार्जारि बिथाङा। बाक्सा जिल्लानि मुसलपुर थानानि बेन्दोङाव थानाय नतन त्रिपुर मागोनथारि गामिनि मनिता बसुमतारिया गोमानानै दङ। गोमानाय जाथाया जानो मोनो 24 सेप्तेम्बर खालारनि मंगलबारनि हरनि 1:30 रिंगायाव। मनिता बसुमतारिखौ नागिरनानै मोननाय जाथ'वाखै। बेनिखायनो नखरनि गासैबो गावनि हौवा बिश्वजित बसुमतारी आरो फिसाजो तुलिका बसुमतारी फिसाज्ला भारत सिंह बसुमतारी बिसोर गासैबो जोबोर हालाय हाफाय नागिरगासिनो दङ होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बेनिखायनो सोरबाफोर बबेयावबा नुसनबायोब्ला 6001923442 जानबुं नम्बराव कल खालामना खिन्थाहरनो थाखाय खावलायहरदों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों जयमल बर' बिथाङा। थामथि हायना बसुमतारी गोसोखां जोलुर बादायलायनाया 5-2 गलाव धुबदरा FC नि देरहासार।
थांनाय 25 सेप्टेम्बरनि खेलाखौ गेलेयो बरमा उदांस्रि क्लाब आरो बरबरि क्लाबनि गेजेराव थांनाय 25 सेप्टेम्बरनि खेलाखौ गेलेयो बरमा उदांस्रि क्लाब आरो बरबरि क्लाबनि गेजेराव बाक्सा जिल्लानि सुबुनखाता गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सोलिबाय थानाय थामथि हायना बसुमतारी गोसोखां प्राइज मानि जोलुर बादायलायनाय खेलायाव धुबदरा एफसीआ 5-2 गलाव गुवाहाटी डायनामो क्लाबखौ फेजेननानै सेमि फाइनालाव हाबफैनो हायो मख'जाथावदि खेलानि गिबि हाफाव धुबदरा डायनामो क्लाबखौ 3 गल सोनानै हानजाखौ देरहासार फारसे दावगा होयोब्लाबो डायनामो क्लाबा लोगो 2 गल सुख'नानै हानजाखौ जेननायनिफ्राय हां मोनहोयोब्लाबो नैथि हाफाव फिन धुबदराया 2 गल सोफिनबावनानै हानजाखौ देरहासार खालामनानै सेमि फाइनालाव हाबफैनो हायो मोन्नैबो हानजाया जागायजेननाय समनिफ्रायनो खेलाखौ गोबां नारा नाथायै गेलेदोंमोन होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों बाक्सानिफ्राय बिनय कुमार बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनानै दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।